मानो फैदों बाव मा जायगा बिले रनिकाता रेन्ज बियो मानो फैदों आसलथे बाव नोंसोर आसलथे बाव फैनाय जाना मैया 11टा हरनि 11टा समाव नैबे 14 साखा ट्राकआ थारमाने मोनसे जायगायाव दोन्दोंमोन आरो ओमफ्राय बेटलाइनफोर मोनहैग्रोदोंमोन ओमफ्राय माखासे जोङो दाख्लैनिफ्राय एसे एनै माखासे माबा होनानै मानसि माबाबाय थानाय पाइलटफ्रानो ज' माबालायनानै बाव बिसिम रेन्जारनो सोमजायहरनाय जादों आरो ओमफ्राय बेनि थाखाय जोङो प्रपार इनभेस्टिगेसनखौ नांगौ आरोखि आसलथे मा दं बे गारियाव ओरैनोथ' लेगेल होन्दों बिसोर गाम्बारि होमबाबो गाम्बारियाव जों बोरै बबेनिफ्राय मा फाथालेन ना मा जायखिजाया बेखौ प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ डिपार्टमेन्टेलि डिभिजनेल फरेस्ट अफिस सोर मा कमिटि बानायनानै इनभेस्टिगेसन खालामो माने क्लियार होनांगौ आरोखि आसलथे बबेनिफ्राय फैदों होननानै नोंसोर मिन्थिनायाव एसेसो आइडिया दं नामा मिन्थिनाय आइडिया माने रुनिकातानि खोला बे बान्दोगुरि होननाय जायगायाव माबादों आरोखि बेखौ हमनाया हमनाया मोननाया बे बान्दोगुरियाव हमदों बेनिफ्राय बाव लाबोदों बेनिफ्राय बाव लाबोनाय जादों माने नोंसोर प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ बिनि सोमोन्दै आरो बबेनिफ्राय बबे जायगा मा बबेनिफ्राय बबेयाव मा मुरा बबेनि फाथालेन सोरनि हा बेखौ प्रपार इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय डिपार्टमेन्टखौ खावलायो आरोखि नोंसोर डिपार्टमेन्टनि माजों रायज्लायदों ना अफिसारफोरजों डिपार्टमेन्टेलिथ' जोङो माबा हिसाबै जों नियारेस्ट हिसाबै जोङो रेन्ज अफिसारनाव कल खालामदों बिनिफ्राय माबाबाय आरोखि लायदों बियो थांदों सारा गावनि टिमफोरखौ लाना फैदों बे आरो सानथिफुरनि स्टाफफोरबो दंमोन बेटालियन ओमफ्राय गावजों लोगोसे गोदान ग्रिन हान्स मोनसे टिम दंफैयो बिसोरबो दंमोन आरो बिसोरखौ लानानै लायदों आरो ঘৰতে ৰোপণ কৰা গমাৰি হয় গমাৰি কাঠ হয় এখন পাতালেণ্ড আছিলে টুকুৰাঝাৰৰ ফালে সেই পাতালেণ্ডত প্ৰায় 18 CM মাল তেওঁলোকৰ মানে নিব লগা হৈ আছিলে মানে গমাৰিৰ ঘৰত নিজে কৰা গমাৰি আছিলে কিন্তু আমি গম পালোঁ যে তেওঁ হাতীতৰা বুলি এখন ফৰেষ্ট ভিলেজত ৰাইজে ৰোপণ কৰা এটুকুৰা মাটিৰ পৰা কিছুমান গমাৰি কাঠ কাটিছে অফিচিয়েলি চাবলৈ গ'লে যে ৰাইজৰ মাটি বুলিতো কোনো কথা নাই এইটো চৰকাৰী মাটি হয় গতিকে আমি ধৰিছোঁ ধৰি পেলাই এতিয়া অনুসন্ধানৰ কাৰণে আজি চিজ কৰা হৈছে আমি কাইলৈ ইনকুৱাৰী এটা দিছোঁ আমাৰ প্ৰটেকশ্যন ৰেঞ্জ অফিচাৰ আৰু ACF যাব কি পৰিস্থিতিত তেওঁলোকে এনেকৈ কাঠখিনি নিব লগা হৈছে বা হেমাৰ আছে নে গোটেইখিনি অনুসন্ধান কৰা হ'ব তাৰপিছতহে আমি বস্তুটো বাজেয়াপ্ত কৰাৰ সম্পৰ্কে আমি চিন্তা কৰিম কিমান টকাৰ কাঠ আছে তাত গমাৰিটো ঘৰত ৰোপণ কৰা গমাৰি খুব এটা দাম নহয় 300-400 টকা চেফটিৰে হয় খুব বেছি গ'লে 2 লাখ টকামানৰ কাঠ হ'ব পাৰে কিন্তু কাঠখিনি জংঘলৰ নহয় ঘৰত ৰোপণ কৰা কাঠ হয় প্ৰাইমাৰীলি ইলিগেল বুলি সন্দেহ কৰা হৈছে প্ৰাইমাৰীলি ইলিগেল মানে তেওঁ য'ত পাতালেণ্ড আছে তাৰ পৰা নি পেলাই বেলেগৰ পৰা কালেকশ্যন কৰা বুলি সন্দেহ কৰা হৈছে